ट्राइबल रेस्ट हाउस होदों थिग बेबायदिनो क'क्राझार हेलो गाइस खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर वीडियो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनलाव फिन खेबसेयाव गोसो गोथारै बरायनानै लाफिनबावबाय दिनै आं व्लग भिडियो खालामनो होननानै स्टार्ट खालामबाय भिडियोखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आंनि व्लग्सखौ दिनै स' ओके स' गाइस नै बिथांमोना नै गन्द्रा बानायगासिनो नै लान्थि थिखानै मिथाफाना ओरैबा न' लिरख्रुग्रा नुखायो आरोना ब्लग स्टार्ट खालामनायावनो बिथांखौसो नुखाबाय नै बिथांनि लान्थि जों बराय हरबाय स्रायनो नै सैमा फिसाफोरखौ लानानै फैफादों बिथाङा गावनिनो फिसिनाय थ' गाइस नै दायो माइरं लांनो फैदों आङो नै नैयाव नै दखानाव दंथ'यो जिरायनानै नै आबैया जना दं थ' सरि बिहरनाय थाबाय बयनिसिमबो भिडियोखौ आं ब्लग्सखौ कमप्लिट खालामनो हादियासै स' बेनिखायनो आं गासैनिसिमबो निमाहा बिबाय आसा खालामदों उननि समफोराव आं ब्लग्स बानायनो हागोन स' न'फ्राव थानायफ्राव बांसिनानो ब्लग्स केपचार खालामनाय जाया बिकज गोबां खामानि थायो नालाय न'आव थाबाथाय थ' बायजोआव थांब्लासो आं ब्लग शुटखौ खालामसिगोन स' थेवब्लाबो आपडेट भिडियोखौनो आं होलांबाय थानोसै स' नोंथांमोननो माबायदि सिस्टेमनि भिडियो नांगौ नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरनो हागोन स' आपडेटआनो जाहैबाय गुबुन गुबुन जिल्ला जेरै लाइक गोबां डिस्ट्रिक्टफ्रावनो जेरैबायदि जोंनि ट्राइबेल रेस्ट हाउस दं थिग बेबायदिनो क'क्राझारावबो 2 कौटि रांनि ट्राइबेल रेस्ट हाउस बेखेवबाय बा अन्थाइ खाम्फा गायसनदों बा लुफुंनो थांखि लादों स' बिनि सायावनो मा फोरमायदों बिथां लरेन्स इस्लारि सार बिथां MLA सारा स' फैदो जों भिडियोखौ नायलांनि आरो भिडियोखौ जोबजासिम नायखांनायनि उनाव कमेन्ट होनो हागोन नोंथाङा नोंथांनि गोसो मथे थ' जियानो जा भिडियोखौ जोबजासिम नाय आरो जोबजासिम नोंना कमेन्ट होदो गुबुन गुबुन जिल्लायाव जेरैबायदि ट्राइबेल रेस्ट हाउस होदों थिग बेबायदिनो क'क्राझारावबो दिनै जों ट्राइबेल रेस्ट हाउस मोननो हाबाय 2 कौटि रांनि जोङो मिजिंथियो मानोना क'क्राझारा दायो BTC नि केपिटेल जाबाय आरो बिनि सिमाया दायो गहपुरसिम थांबाय गतिके गहपुरनिफ्राय जुदि क'क्राझाराव BTC आव जुदि खामानि मावनो फैयोबा उदालगुरिनिफ्राय बा बाक्सानिफ्राय अब्ला बे मानसिफ्रा थानो थाखाय हटेल नागिरनो गोनां जायो सोरबाया हटेलाव थानो हायो सोरबाया हाया दा बे हिसाबै ट्राइबेल जे रेस्ट हाउस बेवहायबो थानो हागोन थानायनि सुबिदा जिहेतु थागोन जेरै जों गुवाहाटियाव थाङोबा पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसावनो थानानै जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा गुवाहाटिनि दिसपुरनि खामानिफोरखौ मावनानै फैयो बा बेवहाय थाङोबा गावजों गाव सिनायलायनाय फैयो बा गावनि मानसिफ्रा मदद होयो सोरबा रोङाबा सोरबा मेडिकेलाव ट्रिटमेन्ट लांनो थाङो गुवाहाटियाव सोरबा दिसपुरनि खामानियाव अब्ला बेयाव थानाय जायफोर दैदेनगिरिफोर बिथांमोना मदद खालामो थिग बेबायदिनो क'क्राझारनि जितु रेस्ट हाउस जागोन बे रेस्ट हाउसआबो गुबुन गुबुन मानसिफोरखौ सहाय होनोबो हागोन बेखौ जोङो मिजिंथिदों जेखि जाया मानो बेवहाय जोंहा क'क्राझाराव ट्राइबेल संघनि खुनु हा हु गैयैनि थाखाय जोङो बेखौबो जोङो सुजुगखौ लानो हायाखैमोन नाथाय दिनै BTC सरकारा बिथांमोननो हा एलटमेन्ट होबाय आरो बे हा एलटमेन्ट मोननायावनो दायो बे न'खौ लुफुंनो नागिरदों बेनिखायनो जों मिजिंथियो जे बे ट्राइबेल संघआ मोननाय जिथु ट्राइबेल रेस्ट हाउस बेखौ जाने आबुं मोनसे महर होयो बा बेखौ जोथोन लानो हायो मानोना बेबायदि गोबां बाथ्राफोर ओंखारो जे न'आ मोनो खिन्थु मेनटेनेन्स खालामा दा गुवाहाटिनाबो ट्राइबेल रेस्ट हाउसआ जोबोद मैलामोन दा रिन'भेसन खालामनानै मोजां जाबाय थिग बेबायदिनो बिथांमोनाबो जेन साखोन सिखोन लाखियो जाहाथे मानसि थानो हानाय मोनसे मोजां आबहावा मोनो आरो बेयाव फैनाय मानसिफोरखौ जाहाथे मदद खालामनो थाखाय मोनसे बेबायदि हाबाफारि रनसायो आं बेखौनो खावलायबाय आरो जायफ्रा बे ग्रेन्टखौ हरबाय बिथांमोनखौ आं बे समाव साबायखर